खुलुमबाय निउस चेनेलसिम जोबोद माने गोजोनथाव बाथ्रा दिनै धेमाजि जिल्ला गगामुख नैबे मिसिं कालचारेल भवनाव धेमाजि डिस्ट्रिक्ट कमिटि इउनाइटेड बड' पिपुल्स फेडारेशनखौ दाफुंबाय दिनै बे दाफुंनायनि फिथाइ बादियैनो आफादगिरि महरै सन्जय बसुमतारी आरो भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै सुनिल नार्जारी आरो सेक्रेटारि हिसाबै गपिनाथ बसुमतारी बिथांमोनखौ लानानै धेमाजि जिल्ला इउनाइटेड बड' पिपुल्स फेडारेशन बे आफादखौ दाफुंनाय जाबाय। जों आसा खालामदों जे बिथांमोननि दैदेननायनि गेजेरजों जों गासै जिल्लाखौ कभारेज खालामगोन, आनसलिक कमिटिखौ दाफुंगोन आरो इयुनाव जोंनि हाबाफारि जा इउनाइटेड बड' पिपुल्स फेडारेशननि जा एम एन्ड अबजेक्ट बेखौ लानानै थांखि बिथांखि लानानै आवगायगोन बेखौ आसा खालामनानै जोङो खावलायगोन जे बयबो लैहोर लैहोर जोंनि बे आफादाव जइन जानांगौ आरो बे आफाद दाफुंनायनि अनगायैबो हाबाफारिखौ मदद आरो हेफाजाब खामानि मावनो थाखाय जों खावलायगोन। इसोरा आनान गसाया अनदों होननानै जों बुंनांगोन। मानो होनब्ला जोङो अनलि जों दिनै 1.5 मास जाबाय आफाद दानो। बे 1.5 मासाव जोङो गं 6 जिल्लाखौ जोङो आफाद दाफुंनो हाबाय। दिनै जों धेमाजि जिल्लाखौबो साक्सेसफुलि दानो फैदोंमोन आरो साक्सेसफुल अलरेडि जाबाय। दा बेनि सायाव जोङो बेखौनो बुंनो सानदों जोङो धेमाजि जिल्लाखौ एसे सानहरदोंमोन जे बिथांमोना जोंनि अननाय जोंखौ अनो ना अना बा जोंखौ अनसायगोन ना अनसाया जोंहा मोनसे माने सानखांनाय दंमोन। नाथाय जों फैनानै नुफैबाय बिथांमोना जोंखौ जोबोद मोजाङैनो अनसायदों आरो बिथांमोना बुंनाय बायदियैनो जोंखौ हेफाजाब खालामदों। बेवहाय जोङो दिनैनि जि आफाद बे आफादखौ जोङो जिअग्राफिकेलि जों बानायदों। जुनाइनिफ्रायबो जोङो पार्टिसिपेट खालामदों। गगामुखनिफ्राय दङ, नोलोबारिनिफ्राय दङ, सिमेन्ट सापरिनिफ्रायबो दङ। दा जोङो गासैबो जों जिअग्राफिकेलि बे आफादखौ दानाय जादों आरो दिनै जोङो बिब्दि बारा पपुलेसन जों लेंखायाखैमोन। मानो होनब्ला दानाय गायनाय फुनायनि सम मानसिफ्राबो फैनो हाया। जों जा बिबानगिरिफोरखौ जों सायख'दों बेजों साफा सानै लोगो फैफानानै थेवब्लाबो जोङो जोबोद मोजाङैनो जोङो बेखौ दाफुंनो हाबाय। जोंहा मोनसे फोथायनाय फैबाय जे धेमाजि जिल्लायाबो जोंखौ आलो गोजोनै बरायबाय जोंनि आफादाव। जों जिल्ला दानो हाबाय गलाघाट जिल्ला, कामरुप मेट्र', नर्थ कामरुप, बेनिफ्राय नलबारि जिल्ला, दिनै धेमाजि जिल्ला, बरपेटा पेनेल जाबाय, बेनिफ्राय जोंहा आरो पेनेल जाबाय नगाव, बेनिफ्राय गवालपारा पेनेल जाबाय, बेनिफ्राय आरो हाइलाकान्दि एन्ड करिमगन्ज बेबो जोंहा पेनेल जाबाय। खालि जों थांनो सम मोनाखै। थांनानै जोङो बेखौ घोषणा हैबानो थांनानै मिटिं खालामहैबानो जोबगोन आरो। बेखौथ' मिनिथावना खोथा स्पेस बे बर' जातिखौ बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर' जातिया मोनसे इन्टारनेल पेकेज नङा जे स्पेस थालायलायनाय। बे मोनसे जाति, बे जातिया पेकेजजों रिजाय जानाय जाति नङा। बर' जातिखौ रावबो आफादा बायनानै दोननो हाया। बर' जातियाबो गावनि साननाय हनाय गावनि गोहो दङ। बयहाबो गावनि साननानै गावनि मोजांनि थाखाय आवगायलांनायनि जायगा दङ। बे स्पेस सोदोबखौ जाय बुंदों बे सासे मुर्ख। स्पेस होननाय सोदोबखौ जातिनि माहारियारिनि खोथायाव बुंजाया। बे मोनसे जाबाय इन्टारनेट पेकेज बा माबा मोनसे सिनेमानि पेकेज बेफोरबायदियाव स्पेस सोदोबखौ बाहायजायो। बे माहारियारि दाफुंनायनि सायाव बे स्पेस सोदोबखौ बाहायनाया गोरोन्थि। जोंना अलरेडि जों दा हाइलाकान्दियाव जोङो सानडे थांगोन, मानडेआव बे हाइलाकान्दिया जोङो दाफुंनाय जागोन। बेनिफ्राय बरपेटा, बेनिफ्राय गवालपारा, बेनिफ्राय नगाव, बेनिफ्राय 20 आगष्टआव जोंनिया लखिमपुर, बेनिफ्राय हुजायाव जोंहा लिंहरगासिनो दङ, हुजायावबो जों थांनांगोन। बेनिफ्राय जोंहा थाहैबाय इथिं गसाइगाव आरो धुब्रि। बे मोननैजों मोनसे जोङो जिल्ला बानायगोन आरो मोनसे जोंहा दंबावो वेस्ट कामरुप। बे वेस्ट कामरुपखौ जोङो एसे जिअग्राफिकेलि जों मानसिफोरखौ बुथुमबाय थादों। अलरेडि बिसोरनाबो पेनेल जाजोब्बाय, खालि जों थांनानै बेखेवना हैबानो जोब्बाय आरो। दा जों नामखौ जोङो पेनेल लिस्ट आउट खालामाखै, दा दसे थानानै खालामगोन। मोनगोन दायो नोंथांमोननो जों फोरमायना होगोन प्रेसिडेन्ट सेक्रेटारि सोर खौ लानाय जादों आरो मा आफादनिफ्राय बाहागो लादों बेफोरखौ जों गासैबो दान्दिसेनि उनाव गुवारै जों बेखेवनानै होगोन। दिनैनि बे गगामुख हालामनि मिसिं क्रिस्टि भवनाव मिरुनि दैदेननाय बायदि इउनाइटेड बर' पिपुल्स फेडारेशन जि सेन्ट्रेल
प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो CWCनि दैदेननायाव जोंनि धेमाजि हालामनि धेमाजि डिस्ट्रिक्ट कमिटिखौ दाफुंना होनाय जाबाय। बे हिसाबै आंखौ नेहाथारि बाबाव होनाय जादों आरो नेहाथारि हिसाबै जों हारिनि थाखाय बे आफादजों थाफानानै जिबायदि खामानि मावनांगौ बेबायदि मावलांगोन होननानै दिनै थांखि लानाय जाबाय। खुलुमबाय, आंनि नामा सन्जय बसुमतारी, आं गगामुग हालामनि थागिबि। दा दिनै जोंनि मेरु आफादनिफ्राय बर' पिपुल फेडारेसन अर्गानाइजेसननिफ्राय जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्टआव गगामुग मिसिं ख्रिस्टि भबनाव मोनसे आफाद डिस्ट्रिक्ट आफाद दानाय जायो। बेवहाय आफादगिरि हिसाबै रायजोफ्रा आंखौ सायख'नायलाय दिनै आं प्रेसिडेन्ट हिसाबै जोङो जाथिनि जेसेबां जेंनाफोर दङ, माखासे जेंनाफोर जोंबो सुस्रांलांनो हागोन नामा, बेबायदि मोनसे आसाजों जोंबो दिनै बे बड'लेण्ड इउनाइटेड बड'लेण्ड पिपुल फेडारेसनाव जोंबो जयेन जाबाय। दिनैनिफ्राय जोङो जोंनि हालामनि जोंनि जाथिनि जेसेबां जेंनाफोर दङ बेखौ सुस्रांनायनि थाखाय जोंबो खामानि मावलांगोन होननानै आं एसेयावनो आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय। इउनाइटेड बड' पिपुलेसन फेडारेसन, बिनि पिपुल फेडारेसन, इउनाइटेड बड' पिपुल फेडारेसन नि प्रेसिडेन्ट बिबानखौ आं मोनबाय। बिनिफ्राय आङो जेसेबां हायो जोंनि बर' जातिनि जेसेबां समस्या दङ बेफोरखौ जोङो एसेब्लाबो जेंनाफोरखौ सुस्रांलांनो थाखाय बे आफादाव आं दिनैनिफ्राय जयेन जाबाय। गोसो गुदुं सोलोंसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गुरुदेव कालिचरण इन्स्टिट्युट अफ ट्रेनिं एन्ड मेनेजमेन्टआव 2023-2024 बोसोरनि थाखाय सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार सोहोरनि सोनाब फारसे गौरां दैसा सेर डाइट कलेजनि साखाथि क'क्राझार बागिसायाव थानाय गुरुदेव कालिचरण इन्स्टिट्युट अफ ट्रेनिं एन्ड मेनेजमेन्टआव इलेक्ट्रिशियान आरो कम्पिउटार अपारेटर आरो प्रग्रामिं एसिस्टेन्ट कर्सनि थाखाय मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। इलेक्ट्रिशियान कर्सनि थाखाय मोन 20 आरो COPA कर्सनि थाखाय मोन 48ल' मासि दं। बेनिखायनो गोसो गुदुं सोलोंसाफोरा थाबैनो मुं थिसननो हागोन। बांसिनै मिथिनो थाखाय नैबे मबाइल नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन। मबाइल नाम्बार 98647 70127।